हेलौ लोगोफोर, नै नायदो जों मा खालामदों। ज' बयबोथ' मिथिखागौ बयलार दाउखौ बिजि मुलि होनासो फेदेरो होननानै। मा होनो, सासेया हमनानै होबाय, सासेया मेगनाव द्रप होबाय, ओमफ्राय सासेया भेक्सिन थुबाय आरोना। ओमफ्राय ओरैबो सार सासे दङ मादैजों, ओमफ्राय नै सारा हाय होनहरबाय। ओमफ्रायो नै दाउआहाय एसे लथ्रे देरहांबाय आरोना। बे दाउआ 7 दिन जाबाय आरोना दिनैजों। ओमफ्राय नै दैखौ बैनि फुदुंखायोना बे सिङावनो निफुर होनो, बेयाव बारा लोंनो रोङाखै नालाय, ओमफ्रायनो नैबे जि गोजा नुदोंना गिलास, बेयाव होयो आरोना, इनै लोंदों। ओमफ्राय आदारबो होयो, ओमफ्राय दैबो होबाय थानांगौ आरोना, बिदिनो एसे लोंनो रोंजासिमहाय। फाइनालि जों दायो दाउखौ मेगनाव द्रप होखांबाय आरोना। ओमफ्राय दसेहाय रेस्ट लाबाय। ओमफ्राय नै मा होनो, बाजैया साहा फुदुंनानै लाबोदोंना, दसे बेखौ लोंनानै लानोसै आरोना। ओमफ्राय नै सारमोनहा बोराय बुरि जिरायनानै साहा लोंगासिनो। ओमफ्राय सारा सोरजोंबा फन खालामबाय थादों। ओमफ्राय बैयो बायजार। ओमफ्राय नै मादैयाबो जोंजों जिरायनानै साहा लोंबाय। मादैया तामुलपुर बेलबारिनि, मादै हारसिं नङा, मादैनि आदैबो दङ। फाइनालि जों दायो साहाखौ लोंखांबाय। ओमफ्राय जोङो लोंखांबाय, ओमफ्राय माखासेया लोंखाङाखै आरोना। ओमफ्राय मानसिफ्रा दासो फैबाय थादों नालाय, ओमफ्राय दासो फैगासिनो, साहाया थोआसैदां सोरनोबा, आकाया दा साहा थौखौनो फिथिंबाय आरोना। ओमफ्राय दासो फैगासिनो। ओमफ्राय नैबेबो जाबाय बायजार आरोना इबो। ओमफ्राय जों दायो साहा लोंखांबाय नालाय, खामानिखौ स्टार्ट खालामफिननोसै आरोना। जोङो दायो साहा लोंखांनानै खामानिखौ स्टार्ट खालामफिनबाय आरोना।